कार्तिक फोरबोनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। कार्तिक गासा फालिनो नागिरदों नै जोंहा नै बिसोरखौ लाबोजोबखाबाय। कार्तिक गासा सावखांबाय जोंहा थांफिनसै नै। कार्तिक गासाखौथ' सावना फैखांबाय रायजोफोर। दा आं मोनसे खोथाखौसो बुंबावनो नागिरबाय। मैयाबो दाख्लैबो बेनि सायाव भिडिअखौ लाबोबाय थागासिनो आङो आरो दिनैबो लाबोबावनोसै आङो। PMAY G न'नि जिअ'टेक खालामगासिनो नङा होमबा? 25 अक्ट'बरावसो जोबगोन। दा बे सार्भे खालामनायनि नामाव फैसा लानाय, सोरनिबा न'खरखौ सार्भे खालामालासिनो गालांनाय, बिनि बदनाम बरसि सोंखारि जानाय ससियेल मिडिया खेवबानो नुसै नङा होमबा? फैसाखौथ' लानाया लाजायो नङा होमबा रायजोफोर? खस्थ' खालामबाय हिसाबै 30, 40, 50 रांफोरा लाजायो। अब्लाबो गोबां न'खर दङ, गामि दरसेयावनो गोबां न'खर दङ, गोबां फैसा जाहैयो बेफोरबायदि रां लायोबाबो। बांद्रायखौलाय मानो लानो नङा होमबा? बांद्राय लानायनि थाखायनो दिनै बदनाम बरसि जादों नङा होमबा? सोंखारि जानाय जादों। आरो बे सार्भे खालामनायाव सोरनिबा न'खरखौ गालांनाय, बेफोर खिथेर लानाय टाइपआव नुनो मोनो आरोना। सानोबा खिथेर लानाय बायदि मोनो। जेन'बा सिगांनि समावहाय बिपिएफ दोलोखौ बेफोरबायदि खालामदोंमोन खोमा, दा खिथेर लाफिनबाय बिनि सायावनो, बेफोरबायदि सानजायो आरो नङा होमबा? नाथाय बांद्राय बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला रायजोफ्राबो रागा जोंगोन। उननि समफोरावहाय रायजोफ्रा फोथायनाय नङा। जेबायदि फोथायनानै जे इउपिपिएल दोलोनि मावनायफोरखौ मोजां मोनैलाय बिपिएफ दोलो फैफिनोब्लासो, सरकाराव फैफिनोब्लासो गामिनि ओनसोलनि जौगानाय खामानि मावफिनसिगोन, बेफोरबायदि साननानैसो, बेफोरबायदि हास्थायनानैसो गोबां नारा नाथानि गेजेरजों ज' दिनै रायजोफ्रा लोब लोब बिपिएफ दोलोआव जयनिं जानानै बिपिएफ दोलोखौ देरहाहोदोंमोन नङा होमबा रायजोफोर? दिनै देरहाखांनानै पावाराव फैनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि साबजायै गाज्रि मोनजाथाव, रायजोफोरजों गाज्रि मोनजाथाव खामानि मावोब्ला उननि समावहाय रायजोफोरखौ आरो मोननाय नङाबो जानो हागौ। जेरै इउपिपिएल सरकारा 5 बोसोरावनो सरकार बायदों, थिग बेबायदिनो दिनैनि बे बिपिएफआबो बेफोरबायदि साबजायै खामानि मावबाय थायोब्ला, बेफोरबायदि सोंखारि जानाय, गाज्रि मोनजानाय खामानि मावोब्ला बे 5 बोसोरावनो बायफिननोबो हागौ। जेरै इउपिपिएल दोलोनि सरकारा बायदों, थिग बे रोखोमैनो आं बेखौ बुंबाय आरो। मानो होनोब्ला PMAY G न'नि जेनेबा दा सार्भे खालामगासिनो, बे सार्भेनि नामाव फैसा लानायनि अर्डारानो गैयाब्ला मानो एफाग्राब रां लाखो? बेफोरबायदि रायजोफोरनियाव सोंथि थागोन नङा होमबा? दुखु मोननाय थागोन, गाज्रि मोननाय थागोन। एसे एनैया लाजायो, आं बेखौ दहाय सिगाङाव बुंखाबाय आरो मैया दाखालिनि भिडिअफोरावबो आं बुंखादों। नाथाय बांद्राय लानाया मेगन नोजोर गोलैयो। गामि दरसेयाव सासे सानैनिल' सार्भे खालामदोंब्ला लाजायो, फैनायनि खरस दङ। नाथाय दिनैनि समावहाय सासे सानैनिल' खोथा नङा, गोबां मानसिनि, गोबां न'खरनि रिसार्भे खालामफिनगासिनो दा, आरो गोदानफोरखौबो सार्भे खालामदों। लिस्टआव गैयामोन आंनियाबो, दा गोदानैसो सार्भे खालामदों। दा गोबां फैसा जाहैयो। माब्रैहाय लुथिथारखो गोदान सोदान दाख्लैसो मैयासो सरकार दानाय, बेफोरबायदि रायजोफोरनियाव सोंथि थागोन, मोनसा मोननाय थागोन आरो। बिनिखायनो आं बुङो, एसे सानै हयै मावदो, जायफ्रा मानि बिबानाव गोलैदों। उननिखौबो नायदो, माने रायजोफोरखौ लानानैसो सरकार नालाय, रायजोफ्रा मोजां मोननानै भट होआब्ला सरकाराबो थानाय नङा होमबा? रायजोफोर मोजां मोनोबासो दोलोआबो थांनानै थागोन, दोलोआ थांनानै थायोब्लासो सरकारा थांना थागोन नङा होमबा रायजोफोर? दोलोखौनो मोजां मोनाब्ला दोलोनि जानानै माब्रै भट होनो उननि समफोरावहाय? गोलाव सम सरकार दानांगौबाबो नैबेफोरबायदि गाज्रि मोनजानाय खामानि मावबाय थायोब्ला थाबैनो नैबे सरकाराबो
बायफिननो हागौ आरो बेखौ नायनानै आङो दिनैनि बे भिडिअखौ लाबोफिनबावबाय फिनै मैयाबो दाख्लैबो आं बेनि सायावनो भिडिअ लाबोदों आरो फिन दिनै लाबावनाय जाबाय आरो बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरो जोंना दानि बिटिसि सरकारा गोदानै दाजानाय बिटिसि सरकारा इन्डिएजों लोगो नांबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ বিজেপি আৰু বিপিএফৰ মিত্ৰতা চূড়ান্ত হৈছে সমাগত বিধানসভা নিৰ্বাচন আৰু বিধানসভা নিৰ্বাচনৰ বাবে এতিয়া আসনৰ বুজাবুজিও ইতিমধ্যে বিপিএফৰ সৈতে শাসকীয় বিজেপিয়ে গ্ৰহণ কৰিছে আৰু তাৰ সমানে সমানে দেখিবলৈ পোৱা গৈছে 2026 বৰ্ষৰ বিধানসভা নিৰ্বাচনৰ বাবে সমন্বিত ৰণকৌশলেৰে বিজেপি বিপিএফ আগবাঢ়িব বুলি ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই